कच बिहारनिफ्राय सोरबा कच राजानो मा राजानो खुनु लानजाय गैया बिजौ गैया गावखौ राजा होनलाबायनानै सोरबायासो बिनानै लानो नागिरबायबा बे जोंनि सोरजिखानाय जायखौ जों बड'लेण्ड होनदों। गमामायैनो नंगौ आङो एपिसिसिनि कंग्रेसनिसो दैदेनगिरि आंहा बिथांमोनजों जेबो लेना देना गैया खिन्थु बिथांमोनहा बर' फिसाखाय आरो मोनसे लेन्ड डुवार्स लेन्ड जारिमिनारि मोनसे सोदोब बाहायनानै लेन्ड बिदों बावहाय आंहा दिमत गैया। दा बावहाय आं फैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। गोजोननायनि लेंगुवेजआ नैबेनो मैया दाखालिसो कच बिहारनिफ्राय सोरबा कच राजानो मा राजानो खुनु लानजाय गैया बिजौ गैया गावखौ राजा होनलाबायनानै नोंनि चिरां डुवार्सआव फैनानै नोंनि क'क्राझाराव फैनानै माबा कच किंडम कच रायजो बिफैलायबाय जय धनि होलाबायस्लायस्लाय नङा होमबा नोंनि बर' पारमिनास नार्जारि बिथांमोना सोरबा उजिर बिथांमोना सोरबा आंनि चिरांनि फंबायमोना बाक्सानि बिदामोनहा जे डुवार्स लेन्ड बिनायाव मा गोरोन्थि दङ जेबो गैया। सोरबायासो बिनानै लानो नागिरबायबा बे जोंनि सोरजिखानाय जायखौ जों बड'लेण्ड होनदों जायखौ बिरगोरसि बिथांमोना ब्रिटिशनिफ्राय दावहा नांनानै लाखिबाय थादों जायखौ सिखोना जोहोलावमोनहा दावहा नांनानै बे एरियाखौ इनटेक्ट दोनबाय थादों बर'नि जारिमिनारि बे जोहोलावजोफ्रानो लाखिदोंबा बाहाय नोङो गुबुन जाथियासो फैनानै नोङो लानजाय गैया गुदि गैया खिथा गैया बेफोरखौ जोङो गाज्रि मोनो आरो मा। दा बेखायनो पारमिनास बिथाङा गावनि टिमखौ लानानै डुवार्स जन परिसंगम इंराजियावहाय पिपल्स कनफेडारेसि अफ डुवार्स बे नामा खोब मोजां जादों। आरो बे ओरैबायदिबो मोनदों आङो दिनैहाय एनडिएफबिआ जिरायबायब्ला एनडिएफबिआ दिनै जसोबायब्ला एबसुआबो दिनै नांथ'ला होनबायब्ला बे समावहाय डुवार्स लेन्ड होननानै बियोब्ला मोजां जागोन बायदि आंबो सानदों। खारन ओरैबायदि मोनसे जाथि बर' हारसिङै बड'लेण्ड नांगौ होनोब्ला गासिबो गुबुन जाथिफ्रा गाज्रि मोनजोबो। दा नोङो गासै बिटिसि बा आसामखौनो नाय बर'नि पार्सेन्टेजखौ नायोबा जोङो बड'लेण्ड मोननो समाया। दा बे खेथ्रआव नोङो बे डुवार्स एरिया नामा कर'नाव जुदि गासैबो बर'जों लोगोसे राभा गार' गुबुन गुबुन जातिफ्रा जुदि थाफानानै बेखौ बियोबा सम्भब बायदिबो मोनदां जागोन बायदिबो मोनदां। दा बेखायनो बिथांमोननि कनसेप्टआ गाज्रि नङा आं मोजांखौनो मोनदों। आवगायबाय थायोब्ला बै गुबुन जातिफोरखौ बिथांमोननि अंखिदारि मा मोनगोन मा मोना बे जिनिसखौ बिथाङा क्लियार खालामनो हायोबा बिथांमोना निश्चय बिथांमोननि सापर्टआ थायोब्ला मोजां जागोन बायदिबो मोनदां। बिटिआर माथो दङ बिटिसिआव बिस्रा हाग्रामाया बिएलटिआ खस्थ' खालामनानै सिक्स सिडुलनि दारै जिबायदि सक्तिशालि गोहोगोरा मोनसे बिटिसि एकर्ड खालामदोंमोन दिनै बिटिआर खालामनानै बेबो लुसो जाबाय। एमपि इलेक्सना गमामायैनो फैगासिनो दङ आरो कंग्रेसनिफ्राय जोङो मंगलदैयावबो होगोन ओमफ्राय क'क्राझारावबो होगोन। दा बे हिसाबै जोंहा पादयात्रायाव थाबाय थादों। एक्सुवेलि जोङो जोंनि सांगठनिक माखासे खामानिफोरखौ मावनो हाथ'वाखै थेवब्लाबो जोंहा जथेस्थ' डाइरेक्सनाव दङ जे क'क्राझारनि एबाराव मंगलदै हायाब्लाबो क'क्राझारा कंग्रेसनि दखलाव थागोन होननानै जोङो सानबाय थादों आरो बे हिसाबै जोङो माखासे डिजाइनखौबो खालामबाय थानाय जादों आरो बिजाथि हिसाबै ओरैनो सरासनस्रायै सावरायबाय थादों जोंनि बिटिसिनि कंग्रेसआ आंखौनो होनबाय थादों। ओमफ्राय खिन्थु आंहा बेबायदिलाय नङा पार्टिया सुबिदा बायदि खालामनांगोन थाखा फैसानिबो खोथा फैयो ओमफ्राय जोंनि ग्राउन्डआव जोंनि मा होनो जेरेखम प्राइमारि थाबाय जोंनि बुथ्स लेभेलाव बे खामानिफ्रा बेसेबां आवगायगोन बै समसिमाव बेखौ नायनानैसो आङो एक्सुवेलि कनसेन्ट होगोन आं जायो जाया आरो दा बाहाय खिन्थु आं नङाब्लाबो सोरबा सासेया जाखाथारगोन बे 100% सियर आरो ओरैनोथ' सिगांनि आङो एखे 1976निफ्रायनो नायबोबाय बै समनिफ्रायनो आरो भारत उदांस्रिनि उननिफ्राय जोङो नायोब्ला जों खनथामसोल'सो देरहाबोखादों दा बेखौ नायोब्ला दिनैसिमाव मैया दाखालिसिमाव आरो बिटिआर एकर्डनि सिगाङावहाय अना बर'आनो गोरासिनमोन खारना बेनो जे बिपिएफआ गावनि एंगेलजों खारबाय आरो इउपिपिएलआबो गावनि एंगेलजों खारबाय बिपिएफ भटार्सआ बिपिएफनो होबाय आरो इउपिपिएल भटारफ्रा इउपिपिएलनो होबाय दा बावहाय नोङो नान बर'फ्रा बाय होनाय जायामोन आरो बे हिसाबै अना बर'आनो गोख्रोंसिनमोन खिन्थु दिनैनि दिनाव अना बर' सेन्टिमेन्टआ गैला बिथांमोना नब कुमार सरनियाखौ बे अना बर'फ्राबो फोथायला थगायजाबाय बे हिसाबै दा बे अना बर'नि जायगाखौ जाय लानो हागोन बेनो गोख्रोंसिन सक्तिशालिसिन जागोन खारन नोङो दिनैनि दिनावथ' नोङो बिजेपिजोंहाय नेवसिजानानै मैया दाखालिनि खबर मथे हाग्रामाया जोंहा दुर्गा दास बर'आ होनबाय जोङो बिपिएफनिफ्राय जोंनि निजाबगियै जोङो बोलो होथारसिगोन आरो जोङो क'क्राझाराव मंगलदैखौ सेनानै लागोन फारसेथिं इउपिपिएलआबो बोलो होबाय दा बे सिगांनि सेम फर्मुला इउपिपिएलआबो बोलो होगोन
आरो बिपिएफआबो बोलो होगोन गेजेराव अना बर'निफ्राय देरहागोन दा अना बर'आ जुदि बै दोहौखौ मोनफिनाब्ला दा बिनि जायगाखौ सोर लानो हागोन कंग्रेसआ लानो हागोन आरो मा दा बे एंगोलजों खुब सिम्पल दिनै मुस्लिम भटारखौ जोङो मोनगोन आरो बर'फ्राबो दिनैहाय मिथिगौ जे बिपिएफनो होनानैबा मा जागोन इउपिपिएलनो होनानैबा मा जागोन 101 बार थगायबाय बे हिसाबै बिथांमोना हयथ' गरजनखौ फोथायोब्ला कंग्रेसखौ फोथायगोन दा बे हिसाबै जोङो मोनसे एंगोलजों नायदों आरो हयथ' कंग्रेसनि पजिशना साबसिन जानो हागौ होननानै